वेलकाम बेक माय इउटुब चेनेल। हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो बयबो मिथिखादों जानो हागौ। दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालां। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि फुल आपडेट बयनिख्रुइ सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखिब्लानो जाबाय। बिदिब्ला लोगोफोर, गोबाव खालामाजासे फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों दौलें। बेयो मोनसे बड' शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों दिदोम ब्रह्म, धर्मेन्द्र दिउरि, सुदेम मुसाहारि, देफ औवारि, मन्जु बसुमतारि, बिपिन बसुमतारि आरो गोबां दं। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जोबोरैनो मोजां मोनगोन। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। नैबे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों बिपिन बसुमतारि आरो स्क्रिप्टआनो जादों दिदोम ब्रह्म। बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय आरो बिथांमोननि नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बड' एलबाम कुइन एन्ड किं। नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ नैबे आंनि भिडिअनि डेसक्रिप्सनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिप्सनाव थांनानैबो बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। दासिमहालागै बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोनखौबो एसे सापर्ट खालामनानै होदो। भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअ आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखिब्लानो जाबाय। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटखौ मोजां मोनबायब्ला नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामनानै गालांदो।